दुगा जाना बुङाखै प्रेक्टिकेल बसुमतारिया जोबथेसालिनि आलासि जाहायमारनांसिगोन नामा? पद्मनि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लि दलाइ बिटिआरनिसिम प्रेक्टिकेल बसुमतारिया मा क्लियारिफिकेसन हरदों नोंथांमोना जोबजासिम नायनानै नालाय। आच्छा रायजोफोर, आं मोनसे खोथा फोरमायहरनो सानदों। पद्मानि ब्रह्म सिस्टार, बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय स्पेसियेलि। नोङो आंखौहाय ओरैबायदि बुंदों, पक्स' रेप जे गान भिडिअ आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलाव आपल'ड खालामनाय जादोंमोन, बेनि बिसय नोङो आंखौहाय ससियेल मिडियायाव फैनानै नोंनि फेसबुकनि दारै नोङो बुंदों आरोखि। आङो बे मेथाइयाव मा ओंथि गैयै बेसलेस खोथा बाहायखो नों बेखौ सान। बे मेथाइयाव जा बाथ्राफोर होननाय जादों गासिबो रियेल इन्सिडेन्ट, समाजाव जाफ्लेबाय थानाय घटना। दिस इज आ awareness song. Okay, mind it. I know very well about you, ins and out. You are UPPL supporter, worker, cast partner of Raju Kumar Narzari. I know that very well. Okay. गिबियावनो नों सान, नोङो नोंनि पार्सनेल फेमिलिनिफ्राय नोंनिफ्राय बुंदों ना UPPL नि जानानै बाथ्राखौ बुंदों? गिबियावनो नोङो बेखौ क्लेरिफाइ खालाम। Okay. First of all, you have to clarify this one. Padmani Brahmo sister. Why you are saying only pokso rap? मानो पक्स' रेपल' बाथ्राखौ बुंबाय थादों? बिनि गाहायाव मा मा बाथ्राफोर दं बेखौ मानो बुङाखै? माबा बुंथाव जायै राव बाहायदों नामा आङो? बे पक्स' रेप गानाव माबा बाहायदों? उन्दै उन्दै गथ'फोरजों दाबेराय होननानैसो साबधान होदां बिदा जानाय आदैमोन बिबथै जानायफोरखौ। दिनै गोबां गथ'फ्रा नस्थ' जाबाय थाखानि लबाव बा माबा मोनसे बुरखाय जानायाव। बुजिबाय दा खोथाखौ? आं मा होनदों? उन्दै उन्दै गथ'फोरजों दाबेराय, बिनानावजों दाबेराय, जाथि बंस'नि उन्दै उन्दै जाथिफोरजों दाबेराय बिदि होनाखै, मोनथिबाय? बेयाव होनदों उन्दै उन्दै गथ'फोरजों दाबेराय, माने बरायनानै फोथायनानै गाज्रि खामानियाव दालां होननाय जादों। नों एक्सप्लेनेसन बिनायखाय, खेंफोरनानै होननो थिननायखाय आं होनदों। बिनि उनाव मा होनदों? गोसोआव दं दा? BTC नि दाब दाब जायगायाव गोबां हौवाफ्रानो ब्लेकमेल खालामजादों। आंनाव लिस्ट दंजोबो, सोरनि न'खरा बायदों, सोरनो बिसिबां थाखा देख' जादों। आं बहा हिनजावफोरखौ गाज्रि बुंखो? बबे बाथ्राजों आं समाजाव लाजिथाव खोथा बाहायखो? फारि फारि मानो बुंलांजोबाखै? पक्स' रेप होननानैल' मानो दोनो? Why you are keeping by saying pokso rap only? Elaborate in a good manner. Elaborate. Okay. गावखौनो बब काटिं खानाय स्टाइल लानानै मा सानदों नोंलाय? लेखाखौ नोंल' रोंगौ, पक्स' रेपनि बिसयै आंखौ मा एक्सप्लेन खालामनानै फोरोंनो सानदों नामा? लेखाखौ नोंल' फरायदों नामा? UPPL नि जानानै नोङो मानो बाथ्रा बुंदों? नों जुदि पार्टियाव UPPL नि पार्टियाव वार्कार नङामोनब्ला आं नोंखौ रिप्लाइ होआमोन। आं दा रिप्लाइ होनांगौ जाबाय। दिनै गाबोनाव मिस्टार दिपेन बर' सार, मिस्टार प्रमद बर' सारखौहाय आङो ससियेल मिडियानि दुवारै बुंहरगासिनो दङ BPF नि जानानै। नाउ आई एम बनाफाइड BPF सापर्टार। आं बुंगोन आरो बुंनांगोन। मा सानदों नोंसोरलाय आंखौलाय? आंखौ फासायनानै जेलाव थोनहरनो सानदों? एसेबां जाम्बा सानदों नोंसोर आंखौ? बबे पक्स' रेपनि सोमोन्दै फोरोंनो फैदों नोंसोरलाय आंखौलाय? लेखाखौ नोंसोरल' फरायदों नामा? बबे इउनिभार्सिटियाव पस्ट ग्रेजुवेट जानानै फैया? बबे कलेजाव ग्रेजुवेट जानानै फैया?
गुबुनखौ जेबो रोङै सानलायनो गावखौनो गाव गोरों साननाया गाज्रि नङा गावखौनो गाव गोरों साननानै गुबुनखौ जाम्बा जेबो रोङा आदुवा नै बेफोर साननायासो गाज्रि जोंनि समाजाव हा दिनै ससियेल मिडियायाव सोर शेयार खालामदों सोर भाइराल खालामदों हा इउपिपिएलनि सापर्टारफोर आबसुनि साफा सानै मानसिफोर बिसोरसो हा आरो पद्मानि ब्रह्मनो भिडिअनि लिंकखौ सोर सोर हरदों आं मिथिया नामा हा भिडिअ खालामनानै हंगार आब' बिनानाव हा नोङो आंनि भिडिअखौनो नाया पद्मानि ब्रह्म You are modern style. I know that very well. बर' हारिनि सोर एक्टरनि सोर शर्ट फिल्मनि बबे भिडिअखौ नायनानै सापर्ट होबाय थायो नोंलाय दिनै इउपिपिएलनि जानानै मा बाथ्रा बुंनो फैदों आंखौलाय फक्स' रेप होननानै थाबा जागोन नामा हा फक्स' रेपआ माब्ला दिहुनजानाय फक्स' रेपआव माब्रै मा केस जायो हा बेखौ आं मिथिया नामा आरो बड'लेण्ड बुब्लि इउपिपिएलनि सापर्टार फेसबुक सालायग्रा इउटुब सालायग्रा नोंसोरो जार्नालिज्मआव मोजाङै कर्स खालामनानै फै माइनिक जार्नालिज्मआव मोजाङै बोसोरनै कर्स खालामनानै फै मोजाङै निउस चेनेलखौ सालाय निउस चेनेल सालायनोब्ला जार्नालिज्मआव ओंखारनोब्ला जार्नालिस्ट जानोब्ला इथिक्स थायो इथिक्स जार्नालिज्मआवबो अके आंखौ एथ' जाम्बा दा सान नोंसोरो अके बबे इन्डियान ल'आव बबेयावहाय नोंसोर आंखौहाय केस होनो सानदों बहा न' गोजानि आलासि जानो हासिगौ जेलाव थांनो हासिगौ होनदोंसैलाय आं नोंसोरखौ दाखालिनिफ्रायनो केस होनो थिनदों दाखालि आङो बिपिएफआव सापर्ट होनो ओंखारजेननायनिफ्रायनो आं नोंसोरखौ केस होनो थिनदों हायोबा हो जेबो नङा आंनि जिउनि थांखिनि डायरियाव 10, 12, 20 बार केस जानाय जानांनाय लिरनाय दंखायो सैथोखौ बुंगोन सैथोखौ मावगोन रावखौबो गिनानै फासयनांगौनि दरखार गैया मा होनदों फक्सरे सोर इउटुबार सोर फेसबुक खालामदों सोरबा फलोवार्स गैया सोरनाबा कन्टेन्टआनो मालायनिखौसो खालामखायो बिसोरसो होदों आंहा बेयाव मा बुंनांगौ दङ नोंथांमोना आंनि बे फक्स' रेप गानखौ एसेबां दुखु मोनदोंब्ला बर' हारिनि गेजेराव गोबांथार गान ओंखारबाय हा मडार्न लंथं मडार्न जुग बेखौ माने एक्सन लायाखै नोंसोरलाय लंथं मडार्न जुग गान दं बिनि उनाव मोनसे आदिबासि स्टाइल गान दङ साहानि न'आव हाबफै आइबो गैया आफाबो गैया हाबफै मा बुंनाय जादों नोंसोर माने एक्सन लायाखै आंखौ एक्सन लानांगौ प्रेक्टिकेल बसुमतारिया बिपिएफनि सापर्टार जाबाय बिपिएफनि मानसि जाबाय फिसा फिसौ बेखौहाय इलेक्शननि सिगाङावनो दानो फासायनानै जेलाव सोनांगौ थारमाने ब्लेकमेलिं खालामनांगौ नामा हा बेसेबां आर्टिकेलाव केस होजायो बेलाय बेसेबां इन्डियान कनस्टिटिउसननि धारायाव केस होजायो बेलाय फक्स' रेप सोदोबखौ आं गानावहाय सोफानानै खननो मोनै बबे आइन दं बहा लिरनाय दं केस होमारगोन नामा नोंसोरलाय होदो आङो एसपिखौ थानानि असि आइसिफोरखौ साब इन्सपेक्टरफोरखौ इंलिशनि बुजायहरनोसै भिडिअ'आथ' आंनाव दं दिनै गाबोन आङो एथ' रिप्लाइ होनांगौनि टाइम गैया मैयानो रिप्लाइखौ होगौमोन आङो नाथाय आङो आंनि बिजनेसनि खामानियाव बेस्थ'मोन सानसे मोनानानैसो सफैदों रुमाव मिथिबाय बड'लेण्ड बुब्लि सानै हयै डिसक्रिपसनाव बा बे माबाफ्राव टाइटेलफ्राव लिर आङो बन सुइ होनानै थांखि सुजुनाय मानसिसो जेल जानांनाय बे माबा मोनसे सैथो बुंनानै जेलाव थांनांनाय पुलिसजों मोगा मोगि जानांनाया आंनि थाखाय जेबो नङा It doesn't matter for me. This is practical बसुमतारि आंनि नामा प्रेक्टिकेल नङा दे आं लानायसो 2009आवनो लादों बे नामखौ प्रेक्टिकेल फाग्ला बसुमतारिसो बावमोन फाग्लाखौ दानदां कयेकथा जायगायाव गाबज्रिनो उसुबिदा जायो हिसाबै आसल आंनि लानाय नामा प्रेक्टिकेल फाग्ला बसुमतारिसो गोसोआव ला फाग्ला होननानैबो गाबज्रिनो हायो आंखौ
खिन्थु बबेबा जायगायाव फाग्ला होनब्ला गाज्रि खोनायो नालाय दा होन आरोखि आरो होनोबा होन प्रेक्टिकेल फाग्ला बसुमतारिसोखा आंनि नामा आङो रावखौबो गिया होनखाबाय आङो दाखालिनिफ्रायनो I don't be afraid जेबो नङा ल'खौ आं फोरोंगौ 16 बोसोर जाबाय आं गसाइगाव थानाया 16 बोसोराव लेखाजों गेलेनाय मानसि आंबो आंनाव सार्टिफिकेटफ्रा गैयाबालाय मा जानो रुमावनो फरायजोबदों आंबो लेखाखौ आं दुगा जाना बुङाखै